थगायसुला इउपिपिएल दोलोखौ प्रमद बर' थगायसुला सासे लिडारखौ दिनै जों अराय समनि थाखाय बिटिसिनिफ्राय बिदाय होनांगौ। बासबारि कटबजरा समस्तिनि बासबारि प्राइमारि बे फाग्लिजरा पार्ट 2 आव जयनिं हाबाफारि जादों। बे फाग्लिजरा पार्ट 2 आ गामि हलैनो फैजोब्बाय। इउपिपिएल होननाय मोनसेबो नाम गुन गैला बेवहाय इउपिपिएल 0 जाबाय आरो बेनो फाग्लिजरा पार्ट 1 आरो बबेबा जायगानिफ्राय गासै मोट बेवहाय 500 जनसो जयेन जादों जोंनि इउपिपिएल दोलो नागारनानै बिपिएफआव खोब गोजोननाय मोन्दों। दा बेबादिनो सोब समस्तियावनो बेबादिनो दले दले इउपिपिएल नागारनानै बिजेपि नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जागासिनो दं आरो बे मोनसे इन्डिकेट खालामदों जे बिपिएफआदि सरकार दासिगोन आरो जेरावबो गोबांथार भट लानानै देरहागोन बेवहाय माने खुनु सन्देह गैला। हाग्रामा महिलारि सरकार फैगासिनो दङ। जोङो खालि 26 तारिखखौ नेदों। 22 तारिखआव बयबो भट थुगोन, 26 तारिखआव सानगोन, ओइदिनखालि जोंनि बिजय उत्सव फालिनाय जागोन। दा बेहाय एपिडिसिएलनि माबायाव नेतृत्वआव आरो आदानि कम्पानिनि माबायाव बेवहाय माने हा ओरै दखल खालामनाय 3600 बिगा दा बेवहाय गोबांथार दावराव जादों। इलिगेल भाबै बिटिसि गभर्नमेन्टआ एपिडिसिएलनो हा एलटमेन्ट खालामना होदों जे जिनिसा इलिगेल जे हाखौ जोङो बिटिसिआव आन्दलन खालामनानै मोन्दों बे हाखौ आदानि कम्पानियाबो लानांगौबा बिटिसिनावसो सोंनानै लानांगौमोन आरो बिटिसिआबो रायजो राजाफोरनाव सोंनानै आदानिनोसो होनांगौमोन। नाथाय बे इलिगेल खामानिखौ मावदों जे बे हाया डाइरेक्ट आसाम गभर्नमेन्टआवसो थांबाय दा एलटमेन्ट होनानै। आदानिया जुदि बेवहाय कम्पानि खालामनानै बे एडभान्टेज आसामाव लाब जायोब्ला जोंहा मा मोनगोन दा? एडभान्टेज आसाम गभर्नमेन्टआ लाब जानांगोन। दा बेवहाय जुदि बोसोराव 1000 कोटि लाब जायोबा दा बेवहाय जोंहा बेसेबां मोनगोन फालाय? थाइसेबो मोनला जों एपिडिसिएलनि एकाउन्टआवसो हाबहैसै बे फैसाया। दा ओंखायनो बे इलिगेल जादों। बिथांमोना हा हगारनायनि नामाव जेबो रिहेबिलिट जानांगौ बेनि सायाव जेबो रोखा गैया। गतिके जों बेखौ बेयाव जाहोआ। बेयाव जाहोयोब्ला माबा मोनसे जोंहा लाब जानांगौ जानाङा बेनि सायाव सावरायनायनि गेजेरजों खालामोबा हयथ' रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हागौमोन। नाथाय नुदों जास्ट अनलि माने हाखौ सेनानै लानायल'। दा बेबादि इलिगेल खामानिखौ जों मावा। दब्लायसे हा हगारनायनि खोथा गैया, 1 एंसि हा हगारनायनि खोथा गैया। जोंहा बिटिसिआ जाखिनि हा दं बेवहाय जों मावनानै जागोन। जोंनि रायजो राजाफ्रा गासिबो आबाद मावनानै थांनानै थानो हायो। दिनै साहा बागान खालामनानै जादों, थालिर बागान, औवा बागान, जिखुनु जा बागान खालामनानै जादों, आबाद मावनानै जादों, माइ गायनानै जादों। दा बेखौ बेबादि खामानियाव बाहायनाय जागोन, कम्पानिनो होनाय जानाय नङा। दा मेसेजआ बेनो गाव गावनि हा हुखौ रैखाथि खालामनो थाखाय, गावनि गथ' गथायनि साख्रि बाख्रिनि थाखाय, कन्ट्रेक्टनि थाखाय आरो बे जोंनि समस्त पर्बतजरा ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोङो बयबो खौसे जानांगौ, नांगालनि सावगारियाव भट होनांगौ आरो बे थगायसुला इउपिपिएल दोलोखौ प्रमद बर' थगायसुला सासे लिडारखौ दिनै जों अराय समनि थाखाय बिटिसिनिफ्राय बिदाय होनांगौ। आं दिनै बे पर्बतजरानिफ्राय बा बासबारि फाग्लिजरानिफ्राय समग्र बिटिसिआव थानाय 36 लाख जनसाधारनखौ खावलायहरो जाहाथे बयबो माने गावबागाव गथ' गथायनि भबिष्यतखौ साननानै माने गावनि हा हुखौ रैखाथि जिबन सम्पति निरापत्तानि थाखाय आरो फैबाय थानाय जे समाव जाहाथे जों ग्रें ग्रें रायजो जालांनो हायो माने जेबो खैफोद गैयाजासे। बेनिखायनो बेखौ मोननो थाखाय जोङो बयबो नांगालनि सायख'राव भट होनो आं साफ्रोमबो बर' रायजो राजाजों लोगोसे বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক অনুরোধ কৰিব খুজিছোঁ যাতে সকলোৱে আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যতৰ কাৰণে আমাৰ জীৱন সম্পত্তি নিৰাপত্তা আমাৰ জাতি মাটি ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে আমাৰ যুৱসকলক যাতে মানে আত্মনিৰ্ভৰ কৰিবৰ কাৰণে একেলগে আমি ভোট দি পেলাই নাঙল ছবিত আৰু ট্ৰেক্টৰ ছবিক আমি বিদায় দিব লাগিব। প্ৰমোদ বৰক আমি বিটিচিৰ পৰা বিতৰণ কৰিব লাগিব। এইটোৱে আমি ৰাইজক মেছেজ দিছোঁ।